बयनिसिमबो आंनि खुलुमनाय थाहरग्रोबाय। आं दिनै खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन नैथि खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों, गोबावजोंबाबो। आंनि मुङा मुस्रि बिनाराम बसुमतारी। आङो धेमाजि जिल्लानि गामि भगबान बरगरा सिलाफोथार दखरा। खन्थाइखौ आंनो सुजुदों। दानिया खन्थाइखौ आवरायलांदिनिसै। खन्थाइनि मुं दैज्लां बोथोराव। दैज्लां बोथोरनि सेर सेर नांगोल जंगल मै खदालनि जगार, लोगोसे माइ माइलि खोथियानि जगार। जोंनि आसामनि मानसिफ्रा आबादजों सोमोन्दो गोनां। मा एसे गोमोथाव दैज्लां बोथोरनि समाव, सोमखोर दुब्लियाव गायनाय फुनाय, हौवा माहारिया हाल एवनाय, खदाल जावनाय बायदि बायदि खामानिफ्राव मुखुब। दैज्लां बोथोरनि जुब जुब अखा हादैजों दैमा दैसा बान्दो फुख्रि आरिया दैजों आबुं जाबाय। नाफोराबो दैमाजों दावनो हमबाय। एम्बुआबो एब अं सिफुं दामनो हमबाय। बिफां लाइफांफोराबो अखा मोननानै जेरैबो सोमखोर समायना महर लाबाय। दैज्लां बोथोराव खान्थाल थाइजौ मोननायनि सम, फालिदोंसै आमथिसुवा फोरबो, जालायदोंसै सुबुंफोरा गोमोन गोमोन थाइजौ खान्थाल। सोरबाबा दैज्लां बोथोरनि थिं थिं सान्दुंनि गरमनाय होबथानो थाखाय नागिरदों बिफां सायहा। सोरबाबा सिबदोंसै गोसो होस्रा होस्रा गिसिब। मा एसे गोमोथाव दैज्लां बोथोरनि समाव। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों।